बरायबाय रायजोफोर फिन खेबसे हेलो एवरीवन माबोरै दं लोगोफोर आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ तो नैबे समावहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै आङो फिन खेबसे फैफिनबावबाय सम मोनाखै एक्चुअली लोगोफोर आङो बिराद बिजि जानानै दङ ओरैबा ओरै माने खारदिंनांगासिनो बे साननैसोआ तो बेखायनो आङो एसे लेट जालायबाय आरोना मैयाहायबो बेबायदि भिडिअ लाबोनाय जायासै तो पलिटिक्सनि सायावहाय आङो दिनै फिन खेब आङो भिडिअ लानानै फैफिननाय जाबाय पलिटिक्सनि सायावहाय तो माखासे दिन सिगां आङो होबाय थाखादोंमोन भिडिअसफोर आरो बेबायदिनो कमिउनिटि टेबावबो पस्ट खालामबाय थाखादोंमोन आरोना तो रायजोफोर फाइनालि फैयै फैयै सरकारा दामारसिगोन आरोना तो रायजो राजाया जेराव होबाय तो दा बेनो देरहामारबाय निस्सय ना आरो दा सरकारा थाबैनो गठन जासिगोन जानांगौ आरो दा जेन हक माखासे जायगायाव जेनबाय आरो बांसिनावनो देरहाबाय आरोना तो जेननाय देरहानाया थाखासिगोन आरो जेननाय देरहानायाथ' जाखागोन मोनसे गेमावहाय ना दा जेन हक सरकारखौ दाथोंसै थाबैनो आरो मावनो गोनां जिफोर थांखि बिथांखिफोर दङ आद्रा खामानिफोर दङ ना तो जेन बेफोरखौ मोजाङै मावफुंनो हाथोंसै मोजां दिन फैथोंसै ना तो रायजो राजाया जि आसा खालामदों बियो जाफुंथोंसै आरोना तो बांद्राय बुंनो सानाखै माखासे दिन सिगाङाव जोङो गोबां रोखोमनि बियो पलिटिक्सआव जाखायो आरो दान्थे बिदान्थे बाथ्राफोरा सोलिखायो आरोना तो गोबां खोथा बुङो बेबायदिनो हेलिकप्टारनिफ्राय लानानै ना गोबांथार सर्सा जादोंमोन आरो ससियेल मिडियायावहाय दा जेन हक हाग्रामा सारा फैबाय आवगोलावबो माने बेबायदिनो मोनखादोंमोन गोबां 17टा मोनखादोंमोन नाथाय हटेल लेलि बायदिसिना माबा माबि जानानैहाय बेबायदिनो सरकारा जाहैयासैमोन आरोना नाथाय आवगोलनिख्रुइ एबार मेजिक नाम्बारखौ बाद दोन ना तो गासिबो बारलांजोब्बाय एबारावहाय तो आसरित ना दा जेन हक रायजो राजाया होबाय दा रायजो राजाया जि लुबैदों ना जौगालांनाय बेबायदि खामानिफोरखौ मावथोंसै जौगानायखौथ' बयनोबो नांखागौ नङा होमबा दा जेन हक आङो बारा खोथा बुंनो सानाखै इलेक्सननि सिगां सिगां गोबां खोथा जोङो ओंखारनाय नुनो मोनबाय हाग्रामा सारनि जादुनि लावथिया एबारावहाय माने खामानि होनाय नङा जाहैदोंमोन नाथाय जादुनि लावथिया ओरैबायदि डेन्जारेस खामानिसो होनायसो नुबाय माथो ना आरो लोगोसे बेबायदिनो सोरखौबा दालाय गोरानावबो बेबायदिनो बागोन होनना बुंदोंमोन दा दालाय गोरानावसो बाखो ना मायावसो बाखो बेखौ मिथिला आरोना तो आङो बेबायदि नाम साम बांद्राय लानो सानाखै आरो इमान पलिटिक्सनि सायावहाय बुंबाय थानो इन्टारेस्टिं मोना आरोना तो रायनाय बायदिसिना माबा माबिफोरखौ आङो बांद्राय मोजां मोना दा जेन हक लोगोफोर जेननाय देरहानाया थाबाय सोर दालाय गोरानाव बाखो सोर मायाव बाखो बाबाय थाथोंसै आरोना दा जेन हक सरकारा मोजाङै सोलिनांगौ सरकारखौ दानानै मावनो लानाय खामानिफोरखौहाय ना तो मोजाङै मावनांगौ रायजो राजानि गांनाय उखैनायखौबो बेबायदिनो सुफुंनांगौ आरोना दा जेन हक गोबां खामानि मावनो दं बेफोर खामानिफ्रा दा जेन आवगोलफोरनिबो आद्रा खामानिफोर दङब्ला बेफोरबो जाजोबथोंसै आरोना दा जेन हक रायजो राजाया जेखौ लुबैदों बे सरकारानो फैबाय आरोना दा गोलाव खालामला लोगोफोर आं बारा बुंनो सानाखै फाइनालि आवगोलनिख्रुइ बांसिन मोनबाय आरोना दा जेन हक नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोलाव खालामा बाय बाय